tei pukuk song ang kisa kok kechana musugo जों जत साइमानो chini tiprasa dopharok 70 বছর রমৈ जों साथावजाक तंमानि बुनि दफाबाय थगाजाक तंमानि बिरमान मामानि chini ha sekjak mani chini kok sekjak mani ektaने karon जों थामसा गोरै जों हामजालायमा गोरै आबान बागै चिन्ता फारक दोरोक दोरोक जों कमरै दंखा chini ha sekjakka chini kok sekjakka chini samung numung kamai thangka tamni karon kai जों हामजालायमा गोरै जों थामसा गोरै आबान बागै आं kok sana musugo takhoro जों ते बोसो बिरमान मानसिनाय ते जों बोसो बैबे थगाजाक सिनाय बैबे चिकन लुगजाक सिनि जों मानसन माया बैबे चेरजा गया जोंनो बै गिरिया जोंनो बै सागनां गया जिन्दो फानो आबान बागै आं अबन तिनि सानाय जों बोसो बिरमान ग्लायजाक दिदिनि ककनो जों मा साया आनि मानि कक बरक आबानफोरजों जों मा साया जों अफिस आदालत बाजार हाजार थांखाय कोर्ट काछारी थांखाय जों बैबाय मोनै जागो जों बुटवा जागो टांगै जों कक माया बैनि ककनो जों स्राय सेके सामाया जोंनो बै बुटवा हिनो आबान बागै चिनि मानि ककनो जों मा साया जों बोसोक बिरमान बोसोक जों तलाक लायजाक नोंरमदि मेघालयागो आरो बर' खासिगावबो सागो इभेन गुबुन दफा बर' रक गुबुन दफानि बर' रक आनसा रक मारवारि रक जत्तनो खासिगक मा सागो मा सोरंगो बाजार हाजार अफिस आदालत आसामाव थांदि जत्तनो आसामिस कक मा सागो मिजोराम थांदि जत्तनो मिजोराम मिजु कक मा सागो बर' मायाखा सोरंगै कक मा सागो किन्तु तितिफ्रा हावंखाय उल्टा चिनि ककनो जों मा साया जों होनलाय चिनि हा चिनि सासन जों राजानि बोसा राजानि बंश जों बर' दं ताखौ बुखुराव आबान बागै जों वानसक सिदि एकमात्र चिनि अमन लामा चिनि अमन जों मुक्ति मोननाय जों थानसाके तंखे जों बै बैन्द फांबर माकिरनाय जों थानसाके तंखे जे जों सानमानि जों मोननाय थेव ताखौ बुखुराव आं वानसक मानि अबसि थाबुक फानो जरा तंखो दिनै आं वानसक मानि चिन्ता फागो तीनटा ग्रुप बागजागो जों तीन समाज रमदि 70% बर' रक शतकरा 70% बर' रक पाराव दंबायो बेलाय सरल सुजा बर' गाहाम बर' कुनो सिजाया किसा माखानि बर' सन्तुष्ट दंगो गोबां माना नाया बर' बेहाय लाख लाख कोटि कोटि माना नाया बर' किसा माखानि नांगौ बर' आसो बर' सन्तुष्ट दिनो माइ फातिनि जागै मा दंखानो बर' सन्तुष्ट चिनि हा दे कमाइ दं दफा दे कमाइ दं बर' आमनो सिया बेलाय सरल सुजा जोंनो बैन्द फां बर' बान्देगो जों गरिबनि बागै तैसे दं दल 20% शतकरायाव 20% ओंखाय चिनि दफानि ककनो वानसावो हर थुइ मुक्तिमाया जाय हक हाया चिनि हा दफानि वानसावो चिनि हा कमाइ दंमानि कक कमाइ दंमानि चिनि जागा सेकजाक मानि चिनि अधिकार माने दंमानि चिनि हाजार हाजार साख्रि बेक चिनि खाथिजाक साख्रि मानथाय आबो मानि दंमानि आबनो जों वानाव लासिगो जों दफा बर थांनाय चिनि दफा बियां कमाइ थांनाय जों
buino sul khangkai buini do phabai sul khangkai sengke balai wanao te 10% borok tongo tin do phawo 10% chot korao abor hongke sitedi sia borotone siwo neta borok kok gereng rang puja genang buddhi genang kitu borko wansok sinai nijini bhok thaisani bai bor wansok manke selfish and self center ha de kamai tong do kha de kamai tong kok de kamai tong bor sibane sia chairman ma khangkai khusi government chairman quarter ma khusi kaisi kusu MLA ma khangkai mantri ma khangklai angkhane borok dunia pau changsinai boni sudu boni poribar na boro nasinai boni family hamkane ongkha boke selfish obai tinta phau tongo abo sobje chin bisi khamia boni bang takhu bukurok phari chwansok sidi jengdo phama thangjana hangkai mukti mana hangkai jeng thamcha mangnai so thamcha siniya se hamjak mani sudu kok bai hamjak mani bai ya chini bakhabai ma hamjak nai kubui ma hamjak nai boni bang tinyang obon koi nai jotto jwan sok bai takhu bukurok japhan jora tongko chini somoy ka ham phai tongo jeng thamcha ma tongnai hamjalai ma tongnai hangkai seng chindo phano chinti phado phano buibu kirinai buibu torjagnai chindo phabo jeng manchon mannai hambai jotono